हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो ओमफ्राय नै बिमा फिसा जोङो मा होनो बाथौ मन्दिराव थांनो ओंखारदों आरोना दिनै गार्जा फुजा ओमफ्राय दाबो जाया आयु 11:30 जालायलांबाय ओमफ्राय नेयै जिरायनासो दंबाय दङ जोंना 9टा बाजियावनो ओंखारनाय एकदमबारे ओमफ्राय दाबो आं थांनो ओंखारदों माबा दाबो माइकसो दामगासिनो अ नै ओमफ्राय मेथाइ जादों दख'नायाबो नै बोसोनो गैला बाबाया थांबाय ओमफ्राय नै नेगासिनो आरोना लोगोफोर थांनोनो एकदमबारे मासि गोबाव फांखायालाय मा जेबो नङा ओमफ्राय दा थांनो नेगासिनो आरोना जि बालायलांबाय दि ओंखारनानै थायोबा बिराद बायो आरोना जि बायो एकदमबारे जाबाय थायो नामा ओमफ्राय दा नेबाय दं आरोना माला जागोनथाय दाबो माइकसो दामगासिनो हामासना ओमफ्राय गरमाबोथ' जि गरमखा लोगोफोर थानोनो हाला लोगोफोर आंखौ रायदो बिसा बायदि नुथारो आरोना इसोर गिलु बालुनो बिसानानै एम्फौ बायदि ओमफ्राय आंखौ नै मैयाफोराव ना गुरना लाबोदों मैयायो ओमफ्रायो मैथा बांगालजों नाजों जाहोनानै ओमफ्राय आंखौ रायदो दा मैथा बांगालखौ मालाय गोरलै इसिम लथार बिजौखौनो खेबस'जोब्बाय मालाय बिजौ खेबस'बासो माबायो दा ओरै दानाया ओरै थाङो मैथा बांगाला दालाय मानो थाङा माथोलाय सिगांलाय खाना होनाया बिदिनो थांदो जौ मोनफैबायना सना आइस' लान्थि थाबोबायसो गरमा मोनफैबायथ' सासे सानैल' फैदो बिराद गरम जाथारबाय नामा सिखिरिया बाथाबना दंलायो बिखायाव गरम जाबाय ओमफ्राय नै आंहा फोथा लाना फैबाय इहा फोथा लादियासै लादिया नै जि फोथा गुफुर इहा लादिया जि गरमखा थानो हाथारगौ ओमफ्राय मा अरदोंमोनथाय आंना गोदोनायाव एखे मोस्रोम गोजा अरनाय बायदि जि खेब अरबाय थादों बिराद गरम ना सान्दुङा ओमफ्राय दा थांलायनांगौ ना दा थांबावगोन दा बुटखौनो मोनजाबोआखै जोङो न' बुट जानो थांगोन ओमफ्राय ना एवगासिनो दा थांबावगोन ना आरो दा मोसानो होबावगोनसो मोसानो होगोन मेथाइ खननो होगोन बेयाव मेथाइ खननो होगोन मोसानो होगोन ओमफ्रायो सोर मा गोसो मोसानो होनासो बिदि मोसाखांनासो मोनजासिगोन ओमफ्राय मोसानांगोन होना होआ नोंबो मोसादों दे जों दा बुट जालायनोसै आरोना बुटखौ रुबाय नै गोथांखौबो एसे होदेरबाय पियास हाबाय बानलु हाबाय थाव गोथां होबाय गुदुं आरोना ओमफ्राय खामहोजादों दिनै जानोसै आरो बुरजा रुखाबाय ओमफ्राय आंना बानलु होनायना बानलु गैया आरोना जानोसै जि टेस्टिनो आंनि बानलु गोनांखौ जाना लांथिसैना आं जाबाय लांथिसै नोङो जामा दाय जालाय थादों नायनो हामाथ' बिदि लांथिसैनो हामाथ' जाखाबाय आरोना हरायदोंमोन जोंहा ना आलुना जानो हायाबा मोजां ओमफ्राय बोसोराबो जि सान्दुंखाना आंनोसो होखानाय जानोसै आंहा साम'सो जाबोदों दैमाजोंसो होथावा आं साम'सो लाना फैदा खामानि थिननांगौसो आंथ' जाफानांगौ बोथोराबो जि गरमथार जादों लोगोफोर गोथावखा गोथां जाबा गोथाव जाबावगौमोन रुनासो जाबाय लोगोफोर ORS लोंनो नागिरदों ORS नङा फुल्ला लास माथो लोंनो जासिनायानो नै लोंनोबा लोङाबा था होनलायो आंखौ बानसुलुबायसो खोमा जि थांनो बाखाबाय आं लोगोफोर मा बुस्थु आरो एकदमबारे उन्दुनोसो ओंखारो थांनोना थाङा जाबाय आरो फिसाजोआबो उन्दुना दङ इनि मथेबाथ' थांखानांलासो बेरग' जालायनानै ओमफ्राय लोंबा मा जागोन आङो
ओंखाम जाखांबाय दानिसो ओमफ्राय लोगोफोरनो माइ थिखोनो नागिरनांगौ जि बादों दोनबाय आरो आङो जेखाइबो दंखायो जेखाइजोंसो हथुमदो ओमफ्राय जि बाबायहाय ओइनै नायलाय दाउआ बेल जि बानाय मोनखाबाय दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय दा लोंखांना हुखांनोसै हुखांनानै रायजोना थांसै आरो